सै मा जादों आं बर'नि बुंनोसै सिगांहाय बे टेन्डारखौहाय थारमाने सालाकाटि एनटिपिसिआ CSR फान्डनिफ्राय होदोंमोन मुई कब पिছত आसामिसत কৈ দিব মই इंग्लिशत कब मैं हिंदीआव कब मैं ठीक আছে मैं भालके बुजाय दिम तारमाने टेन्डारखौ लैफिनि जों टेन्डारखौ लानानैहाय जोङो एसे जों माबादोंमोन आरोखि जों गावगोन होनदोंमोन आरोखि माने जोङो मालायफोरखौ सापर्ट खालामनानैहाय ओमफ्राय जों होनदोंमोन जों मिलायलायगोन होननानैहाय खिन्थु मोनसेल' भुल जादों बिसोरनिया पुलिस लाना सोफैनाया पुलिस लाना एडिशनेल एसपिखौ लाना सोफैनाया भुल जादों एडिशनेल एसपि इउनिफर्म फैनानै जुदि बे जुदि सोयोबा होमबा मा बेबो टाइम बारबायमोन 5 मिनिट टाइम बारबायमोन खोनाबायना बेबायदि जायोबा आरो दा होनदों सोरबा एमएलए आव 15 लाख थाखा लादोंनो 8% गथ' हैदों होनखाबा कन्ट्रेक्टरानो मैया जोंनो खोन्थादों सरन्जय ना माबानो आंथ' सिनाया बे लादोंनो मा सोर नै जयथ' एमएलए आव थिनो माथो 15 लाखनो दा नोंसोरनो नुगोन सोंहै लादोंना लायाखै जोंनो थाइसेबो थाखा जानाय हराखै खिन्थु जोङो सिजफायारावसो दं दे जोंखौहाय बिदि नासयबाय थानो नाङा खर'आ एसे गाज्रि जोंना आंना पार्टिकुलारलि न'खराव गैखाया हारिनि थाखाय मावलांगोन थैलांगोन नांगौबा सै मा जादों आं बर'नि बुंनोसै सिगांहाय बे टेन्डारखौहाय थारमाने सालाकाटि एनटिपिसिआ CSR फान्डनिफ्राय होदोंमोन मुई कब पिছত आसामिसत কৈ দিব মই इंग्लिशत कब मैं हिंदीआव कब मैं ठीक আছে मैं भालके बुजाय दिम तारमाने टेन्डारखौ लैफिनि जों टेन्डारखौ लानानैहाय जोङो एसे जों माबादोंमोन आरोखि जों गावगोन होनदोंमोन आरोखि माने जोङो मालायफोरखौ सापर्ट खालामनानैहाय ओमफ्राय जों होनदोंमोन जों मिलायलायगोन होननानैहाय खिन्थु मोनसेल' भुल जादों बिसोरनिया पुलिस लाना सोफैनाया पुलिस लाना एडिशनेल एसपिखौ लाना सोफैनाया भुल जादों एडिशनेल एसपि इउनिफर्म फैनानै जुदि बे जुदि सोयोबा होमबा मा बेबो टाइम बारबायमोन 5 मिनिट टाइम बारबायमोन खोनाबायना बेबायदि जायोबा आरो दा होनदों सोरबा एमएलए आव 15 लाख थाखा लादोंनो 8% गथ' हैदों होनखाबा कन्ट्रेक्टरानो मैया जोंनो खोन्थादों सरन्जय ना माबानो आंथ' सिनाया बे लादोंनो मा सोर नै जयथ' एमएलए आव थिनो माथो 15 लाखनो दा नोंसोरनो नुगोन सोंहै लादोंना लायाखै जोंनो थाइसेबो थाखा जानाय हराखै खिन्थु जोङो सिजफायारावसो दं दे जोंखौहाय बिदि नासयबाय थानो नाङा खर'आ एसे गाज्रि जोंना आंना पार्टिकुलारलि न'खराव गैखाया हारिनि थाखाय मावलांगोन थैलांगोन नांगौबा